खुलुमबाय स्टुडिय'आव आं आमिना सरगियारि। इउक्रेनाव नांथानानै थानाय आसामनि फरायसाफोरनि गेजेराव सा 52 फरायसा आसामाव सौफैबाय होनना आसाम सरकारा फोरमायदों। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहानि गोहोमजों गोथां थावनि बेसेना मोनफ्रोमबो बेरेलाव $117 बारायबाय। नोगोर निगम बिसायख'थिनि उनावनो ओनसोलारि राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामफिननाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों एजिपिनि दैदेनगिरि फनिकपुकन चौधुरीआ। मिजोरामाव मोन 6 आयुष हस्पिटालनि अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो मोन 24 देहा फाहामसालि बेखेवदों मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ। इउक्रेनाव भारतनि सासे फरायसानि देहायाव गुलि नांदों। अरुणाचलाव सानै आलफानि सोद्रोमा हमदों। आलफा उदांनि सोद्रोमाया सराइदेव पुलिसनि आखायाव गावखौ गथायदों। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव मैया नैथि खेब सावरायलायनाय जादों बेलारुसनि सिमायाव। रासियानि बेरेखायै दावहा नांनो इउरपनि गासै हादरफोरनिफ्राय हेफाजाब बिदों इउक्रेनआ। फैगौ साननैनि गेजेराव 7400 भारतारिफोरखौ इउक्रेननिफ्राय लाबोगोन होनना एभिएशन मिनिस्ट्रिया फोरमायदों।